2024आव, 2025आव बिटिसि इलेकसन, बे इलेकसनाव जोंनि कंग्रेसा सरकार दानो थाखाय जिखिनि मावनांगौ बेखिनिखौ जों अलरेडि एक्टिभिटिखौ स्टार्ट। इउपिपिएल बिपिएफ लोगो जाबा बिसोर मा आइडियायाव मा स्टाइलाव जायो, बिसोरनि इउनिफिकेसननि लोगोआव जोंनि पार्टिनि बे जेबो रिलेसन गैया। बिटिसि इलेकसनाव जों गभर्नमेन्ट बनायनो कारने थांखि लादो आरो दावगादो। सानैबो थांनाय हाबाफारिनि सायाव, दिनै जिथु हाबाफारि लादों नोंथांमोना, बेनि सायाव फंनैसो। दिनै गान्धी जयन्ती, माने जाति पिता महात्मा गान्धी बिथांनि आरो लाल बाहादुर सास्त्री, एक्स प्राइम मिनिस्टार इण्डियानि, बिनि दिनैयाव बिथांखौ बाय আমি মানে স্মৰণ কৰিছোঁ। आচ্ছা, जिहेथु फैबाय थानाय बिसायख'थि, बेखौ लानानै नोंथांमोननि हान्जाया माबायदि? 2025 बिटिसि इलेकसन, बिटिसि इलेकसनाव जों गभर्नमेन्ट बनायनो कारने थांखि लादो आरो दावगादो आरो जोंनि ग्रासरुटनि जेसेबां नेटवर्क, बे नेटवर्कखौ जों एक्टिभ खालायदो। 2026आव, 2025आव बिटिसि इलेकसन, बे इलेकसनाव जोंनि कंग्रेसा सरकार दानो थाखाय जिखिनि मावनांगौ बेखिनिखौ जों अलरेडि एक्टिभिटिखौ स्टार्ट खालायदों। दा जों नुबाय थादों, जिथु दिनै नोंथांमोननि हान्जायाव दिनै जिथु दोलोआवबो जिथु जगदान कार्यसुसि बेयाव लानाय जादों, बिनि सायाव। जोंबो लाबाय आरो दिनै नै अदालगुरियाव बेलेग बिजेपिनिफ्राय फैनानै जइन खालायदों आरो बिफोरदि जों जयनिं प्रग्रामखौ फुजानि उनाव बिभिन्न डिस्ट्रिक्ट, क'क्राझार, बेनिफ्राय चिरां, बेनिफ्राय बाक्सा, बे मोनथाम डिस्ट्रिक्टआवबो जों लागोन। आरो अलरेडि बिभिन्न पलिटिकेल पार्टिनि, आलदा आलदा पलिटिकेल पार्टिनि सोद्रोमाफोरा जोंदो कमिउनिकेट खालायदो। रिसेन्टलि जों बेखौ जों मा जिथु मोननै दोलो जथाय जानायनि मोनसे बारहावा बारगासिनो दङ बिटिसिआव बर्थमान। बिदिखौ जा बुंलाय गैया। इउपिपिएल बिपिएफ लोगो जाबा बिसोर मा आइडियायाव मा स्टाइलाव जायो, बिसोरनि बाथ्रा। बिसोरनि इउनिफिकेसननि लोगोआव जोंनि पार्टिनि बे जेबो रिलेसन गैया। बे जाबाबो जों जोंनि एक्टिभिटिखौ जों दावगाहोनांगोन, जायाबाबो जों दावगाहोनांगोन। बे 2 तारिखनि प्रग्रामखौ लानानै बेलेग बेलेग धर्मनि, ख्रिस्टान, बाथौ बा बेलेग बेलेग धर्मनि जिবিলাক माबाया अर्गेनाइजेसना फैनानै जोंनियाव मदद होबाय बा जोंखौ आशिर्बाद होलांबाय, बिथांमोनखौ जों दिनैनिफ्राय गोसोनिफ्राय खुलुमहरदो। मानि थाखाय लानाय जादों बे गौमा आर'जखौ? बे गथै माने गथै इण्डियायावनो, गथै असमावनो जाहाथे पिस जायो, माने पिसफुल मोनसे परिबेक सिटुवेसन नांगौथ'। पलिटिकेलि दावगानो गोनांबाबो, नन पलिटिकेलि दावगानो गोनांबाबो, सिटुवेसनफोरा जुदि कन्ट्रल नङाबा, पिसफुल नङाबा रावबो दावगानो हाया। जे मोनसे ससाइटिया दावगानो गोनांब्ला बेयाव परिबेखा, सिटुवेसना डेफिनेटलि गाहाम जानांगोन। गतिके बे सिटुवेसनफोरा जाहाथे एब्राप्टलि जिबिलाक सिटुवेसन जादों, दांगा हांगामा, बि जात बि हारिया बि हारिखौ हामा मोननाय, बियो बिखौ हामा मोननाय, बे हामा मोनलायनायफोरा जाहाथे कलाप जालाङो, गोमालाङो, माने आनान गसाइ साया भगबाना जाहाथे बयखौबो आशिर्बाद शक्ति होयो, बिनि थाखाय बिथांमोना भगबाननि खाथियाव, अलमाइटिनि खाथियाव, जिसुनि खाथियाव आर'ज गाबदो, बेनो आरो।